गुरुरुम सारन्थाइ गावाखै आंसो गाजोला फैदों आंखौ रागा जोंब्लाबो सिरियैनो था नङाब्ला सख्ला जागोन बे हाग्रानि सासेल' आं राजा नोंसोरफोरजों आंहा लेनदेन गैया सानजा हरजा मेगनाव गोग्गोसखा बेवहायनो हामा जादों गुरुरुम सारन्थाइ गावाखै आंसो गाजोला फैदों Actionaw ang John Cena, soccer-aw ang Maradona, flirting-aw ang Gosai Krishna, dancing-aw ang Prabhudeva. Actionaw ang John Cena, soccer-aw ang Maradona, flirting-aw ang Gosai Krishna, dancing-aw ang Prabhudeva. महरखौ दा बुंखा रावजोंबो रुजुजाया गामि गामि थांसोंना worship आंनि खालामना दादागिरि नोंनि सोलिया आं बेनि महाराजा गामि गामि थांसोंना worship आंनि खालामना दादागिरि नोंनि सोलिया आं बेनि महाराजा लामा सामा जेरावबो आंनिनो पस्टार गोजा गुरुरुम सारन्थाइ गावाखै आंसो गाजोला फैदों आंखौ रागा जोंब्लाबो सिरियैनो था नङाब्ला सख्ला जागोन बे हाग्रानि सासेल' आं राजा नोंसोरफोरजों आंहा लेनदेन गैया सानजा हरजा गुरुरुम सारन्थाइ गावाखै आंसो गाजोला फैदों आंखौ रागा जोंब्लाबो सिरियैनो था नङाब्ला सख्ला जागोन बे हाग्रानि सासेल' आं राजा नोंसोरफोरजों आंहा लेनदेन गैया सानजा हरजा मेगनाव गोग्गोसखा बेवहायनो हामा जादों गुरुरुम सारन्थाइ गावाखै आंसो गाजोला